बिदि नङालै बिमा फैसा दंना बिमा आंखौ ब्रा ब्रा लोंहोदों थां बिमा ओंखाम खुरैदो नोंनाबाथाय बेबादिनोसै दालाय मा खालामथो नांबावगौहाय नोंनो डाइरेक्ट फैदो Ready? Camera roll. Action. होमबालाय मानोथो नांबावगौहाय एसे फैसाफोरखौ सोनानै लानो सोलोंदोहाय मालायफोरबायदि नोंनाबाथाय बेबादिनोसै दालाय माथो खालामनांबावगौ साखौ होदो बुंदो एसे फैसाफोरखौ थिनो सोलोंदोहाय मालायफोरबायदि Action. बेदर दंहाय हाननानै ला एसे फैसाफोरखौ थिनसुंदो मालायफोरबायदि नोंबो आं बेखौनो सोफाखै थाथ'नोसै बेखौ लोंथ'वाखैमोन ना बे समाव एसे फैसाफोरखौ मालायफोरबायदि नेक्स्टआवसो आं गाबोन लोगोफोरजों होननायावसो गाबोन लोगोफोरजों होनबा हानहरदो आरो रेडि रेडि केमेरा रोल खाबा बै गेजेरावसो दोनहाबनांगोन फैसाफोरखौ थिनानै लानो सोलोंदोहाय मालायफोरबायदि Ready? Camera roll. Action. एसे फैसाफोरखौ थिनानै लानो सोलोंदोहाय मालायफोरबायदि आं गाबोन लोगोफोरजों बेरायहैनो नागिरदों बेयावसो नांगौ गाबोन बे लकडाउनाव Ready. दे थारमाने बे दे फना हरदो लोंदो लोंखांबाय बिसाबो दोनहरदो रायलायदो हेल' आच्छा साखौ ट्रेखौ थिखो आं थांगासिनो दं हा ओंखारबाय दे जागोन दे सानानो खाराखै दानो सिखारो मोनायाव गाबोननो दिनै थाथ'दे आइ नायखो